आसाम बंग सीमानि सोनाब बेंगलनि सानजा फलिमारि गामियाव भागिनाकनि आखायाव बिमायनि जिउ खहा। सोनाब बेंगलनि कचबिहार जिल्लानि बक्सिरहाट थाना सिंनि फलिमारि गामिनि थागिरि 75 बोसोर बैसोनि बक्तार आली मुंनि सासे सुबुङा गावनि भागिननि आखायावनो जिउ गोमाबाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला न'नि हा सिमाखौ लानानै थांनाय 30 मार्च सनिबारखालि बिमाय आरो भागिनाकनि गेजेराव दावराव दावसि जायो। उनाव भागिनाक हाफिजुल शेखआ थुख्रासे बाथामजों बिमाय बक्तार आलीखौ खर'आव बुना होनायाव गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय बक्तार आलीखौ गिबियाव आलिपुरदुवाराव फाहामथाय होनानै साबसिन फाहामनायनि थाखाय सिलिगुरिसिम दैथायहरो। नाथाय उनाव गोब्राब थासारियाव बक्तार आलीखौ गुवाहाटीयाव लाबोनानै फाहामथाय होबाय थानाय समावनो रुंसारि जायो। रुंसारि जानाय बक्तार आलीया नखरनि सासेल' खामायग्रा सुबुंमोन होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि दायनिगिरिखौ पुलिसआ दासिमबो हमनो हायैखौ गामिनि रायजोफोरा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै निखावरि नखरनो थार बिजिरनायखौ होनांगौ होनना गोख्रोङै खावलायदों। লোকগুলো একবারে নিহাত গরিব লোক, এখন এর পরিয়াল যে চলবো এই গোছ নাই, পরিয়াল নাই আর যে এই গোছটায় এদের চলবো এরা শেষ। এই ঘটনাটা কে করছে? ঘটনাটা এখন আমি শুনলাম কি নাম হাফিজুল। হাফিজুল আপনাদের সম্পর্ক? আমাদের ভাগ্নে করছে এই কাণ্ডটা। ভাগ্নে মামার মাথা বাড়ি দিছে। হবে বাবার নাম হলো রহিদুদ্দিন হোসেন সরকার। এই আমাদের ডিস্ট্রিক্টটা হলো কুচবিহার ডিস্ট্রিক্ট, গ্রাম হলো পূর্ব ফলিমারি, পোস্ট অফিসটা হলো ফলিমারি। এই ঘটনা হয়েছে মাটির ব্যাপার নিয়ে, মানে মামা ভাগনা ব্যাপার। ওই পাশের বাড়ি মানে ওই ভাগনা আর এরা মামা, তো ওই সুপারি গাছ নিয়ে একটু কেঁচাল হয়ে ওইখানে মারপিট হয়েছে, রক্তপাত হয়েছে, তো মৃত্যু হয়েছে। नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो। 9, 10